बोडोलेण्ड स्पर्ट्स मीट 02 एबा नैथि खेबनि थाखाय जों बेखौ जागायबाय क'क्राझारनि नैबे सायाव बेयाव दानि बिटिआरनि गासै मोन गंबा जिल्लानि गासैबो गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। आं बिथांमोनखौ गिबियावनो साबायखर जासिदों आरो बरायदों आरो गोजोननाय मोनदों। देग्लाय जोङो गिबि खेबनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव एबा बिटिआर ओनसोलाव जेसेबांखिनि देहायारि नोरजिया एबा जायखौ जोङो डिजेबिलिटिस होननानै बुंदों बिथांमोननिबो जिहेतु अलिम्पिकआव गेलेनाय दङ। दा बेखौबो जोङो दिव्यांग स्पर्ट्सखौबो जोङो नैबे बड'लेण्ड स्पर्ट्स मीट 2024 एबा 02 आव जोङो जायगा होदों आरो जोंनि जि इन्डिजिनियास जि गेम दङ जोंहा बे इन्डिजिनियास गेमखौबो जोङो गासैबो इभेन्टखौ बे खुंनाय जादों आरो बिनि गेजेरजों आं मिजिंथिगोन जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जेसेबांखिनि गेलेगिरि दङ बे गेलेगिरिनि गेजेराव कानेक्सन मोनसे जागोन। जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा सानफ्रोमबो बुङो कानेक्सन कारेक्सन आरो डाइरेक्सन। दा जोंनि गेलेगिरिफ्रा गावजों गाव कानेक्सन गैयामोन गोदोआव, दा दिनै कानेक्सन जाबाय। कानेक्सन जानायनि उनाव सोरनिबा गोरों रोंनायखौ नुनानै गावनि जि एसे गोरोन्थि दङ बेखौ कारेक्सन खालामगोन बिथांमोना आरो लासैनो डाइरेक्सन जौगानायनि डाइरेक्सनसिम थांगोन। दा बेखायनो जोङो बे बड'लेण्ड स्पर्ट्स मीटखौ खुंनाय जादों आरो जोंनि गेजेराव जि कम्पिटिसन, जोंनि गेजेराव जि बादायलायनाय, बे बादायलायनायनि गोसो बे जाहाथे राफोद जायो आरो जोंनि ओनसोलाव गेलेनायनि जि मोनसे थासारि आरो जोंनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा ओरैनो गामियाव गेलेयो, गावनि जिल्लायाव गेलेयो, नाथाय बिदि स्कप मोना। जोंथ' अलिम्पिक बायदि फाथिनो हाया, थेवब्लाबो जों बड'लेण्ड ओनसोलनि गेलेगिरिफोरखौ लानानै नैबे बड'लेण्ड स्पर्ट्स मीटखौ जोङो खुंनाय जादों। बेवहाय मोनबा जिल्लानिफ्राय आरो सनितपुरनिफ्रायबो बाहागो लाफैदों। इन्डिजिनियास गेमाव गासै 1600 गेलेगिरिफ्रा बे बड'लेण्ड स्पर्ट्स 2024 एबा बड'लेण्ड स्पर्ट्स मीट 02 बेयाव बाहागो लादों। फुटबल, काबादि, आर्सारि, एथलेटिक्स बेफोरखौ जों बेहाय जेनेरेलि लानाय जादों आरो दिव्यांगफोरनिबो दङ आरो बेनिफ्राय इन्डिजिनियास गेमनि खमलायनाय, फान्था दारिया फान्था, दंफां खुनाय, बिदिनो बायदिसिना गिला गेलेनाय, बाथा गेलेनाय बेफोरखौ बेहाय लाफानाय जादों आरो बेयो अपेन केटेगरि आरो बुथ बयस एन्ड गार्लस एबा हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय कालचारेल एक्सचेन्जखौबो जोङो बेहायनो खुंखादों। मानो होननानै बुङोब्ला कालचारा गासैबो इभेन्टजों थाफानो हायो। दा बेखायनो बे हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जायो बेनि थाखायबो जोङो कालचारेल एक्सचेन्ज एबा ट्राइबेल कालचारेल एक्सचेन्ज बेखौ जों लानाय जादों। बेयाव गुबुन गुबुन हारिनि हारिमुवारि हान्जाखौ लिंहरनानै बिथांमोनखौ गाव गावनि हारिमुखौ दिन्थिफुंनायनि थाखाय बे राहा बेखौ जों खालामनाय जादों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।